अननायजों अनसुंथाइ हरनायजों आं अपारेसन खालामजानो मोनबाय। एसे गोसोआव मोजां मोनदों आरो आं बिराद मोजां मोनदों, बिराद रंजादों। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननोहाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा मोनसे आपडेट होनो फैबाय। नोंथांमोन लुबैनाय बायदि बे सासे जोङो फंबाय जनक बसुमतारी फंबायनि आपडेटखौ गोबाङा नेबाय थादोंमोन। दा दिनै आं होनो थांगासिनो दं, माने फंबायखौहाय अपारेसन खालामखांनानैहाय अपारेसन साक्सेस जानानै नै न'आव लानानै फैफिनबाय। नैबे गामियावनो आङो दिनै फैबाय नोंथांमोननो आपडेट होनो थाखाय। बे जायगायानो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि खैला मैलानि पर्बत जरा होननाय गामि। अब्ला थांदिनि नोंथांमोनाबो नायलां। दा नैबे पर्बत जरानि नैबे खलबसे गामि, जे साइडआवहाय नै बेफोरबायदि माइआ नै बेबायदि सोमखोर जाबाय, नै जथेस्थ' दै दङ। दा थांबाय थानि, आवगायलांनि, न'आ बैयावनो हनै। दा मोनफैबाय लोगोफोरनि नैबे फंबाय जनकनि मोनसे न'खरावहाय। बे फंबायनि न'खर नै बेलासि समाव बेबायदि नुयो। नै दा फंबाया जिरायगासिनो दङ। नै बेनिफ्राय आङो दाखालि हस्पिटालनिफ्राय रिलिज खालामनानै लाबोफिननायाव आङो थांनो हायाखै। आंहा गुबुन खामानियावहाय थांनो गोनां जादोंमोन बै कुसुगाव एरियायाव। बेनिफ्राय आङो दा सफैदों कुसुगाव साइडनिफ्राय, गसाइगाव एरियानिफ्राय। आं गैयामोनब्लाबो दा बिथांमोननावनो सोंनानैहाय आपडेटखौ नोंथांमोननो होनायसै आरो। दा बेनो नै न'आबो बेबायदि न' सेरजोबमोन नै बेस्राफोर। नै बेवहाय सिजोबलायबाय, नै सेरनानैहाय अखा गसरनानैहाय। नै बेबायदिल'खा न'आथ'। माब्रै आदै? मोजाङैनो दङ। दा लानानै फैबाय, गोसोआव माबायदि मोनखो? एसे गोसोआव मोजां मोनदों आरो। औ, रायजो राजाखौ आं हामबाय होयो। आंनि दुखुथिया न'खरखौ अननायनि जाहोनो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदोंमोन। आं गिबियावनो इसोरनि आफानि मुङै आं रायजो राजाखौ हामबाय होयो। दा फंबाया माने जिरायनानै दङ। दा माने डक्टरनि बिथोन बायदि बियो माने बांद्राय लर सर एबा थाबायला थाबायलि खालामनो मोनथ'आनो। दा बेनिखायनो बेबायदिनो जिरायनानै दंथ'यो। आरो जों आसा खालामदों उननि समाव लावथि थुवालासिनो बे थाबायनो हागोनखौ जोङो मिजिं थिदों। दा बिथांमोनहा आरोबाव बिथाङा माने चेकआपआव लांबावनांगौ बिथांखौहाय। आरोबाव माब्ला लांगौ होनोमोनलाय आदा? 3 तारिखआव, सेप्तेम्बरनि 3 तारिख। 3 तारिखआव। सेप्तेम्बरनि 3 तारिखआव चेकआपआव लांफिननांगौ बे जायगायाव। दा जोङो नायदिनि नै जनक बसुमतारी फंबाया बेबायदि न'आव सफैनानै दङसै। दा नायनि माबायदि माबानानै दोनदों ना, माने बेन्डेज होदों ना? नै बेबायदि दा बेन्डेज होनानै दङ। नै दा बेखौहाय दिनै वास खालामदोंमोन होनदों नामा? दिनै वास खालामदोंमोननो। दा बेबायदि माबानानै फैबाय। ओमफ्राय दा माबायदि मोनो फंबाय? जेबो सानायफोरथ' गैया। सानाय सुनाय बिदि जेबो गैथ'लै ना? सिब मोनो ना मोना? मोना। ओमफ्राय थाबायनो जर मोनथ'यो ना मोनथ'वा? थाबायनो मोनथ'वा नामा? थाबायनो बादा हरथ'दों। बादा हरथ'दों ने? ओमफ्राय एसे माबायदि रेजेंसिन गिलिरसिन माबायदि मोनदों? एसे रेजेंसिन मोनदों। रेजेंसिन मोनदों ना? बेनिफ्राय दा रायजो राजाफोरखौहाय मा होनहरगोन? रायजोफोरखौ आं हामबाय हरो। दा नोंसिनि अननायजों अनसुंथाइ हरनायजों आं अपारेसन खालामजानो मोनबाय। गाहाम बायहोयो। दा गासै दायथ' लानाय बेनि अपारेसन एबा आंखौ फार्स्ट जगाजग खालामजेननानै लेंहरनानै बे डनेसन बोखांनो थाखाय भिडिअ बानायनाय मानाय बेफोर गासै माने नैबे जोंनि आदा उत्तमानो दायथ' लादों। दायथ' लायै लायै बेबायदिनो नोंथांमोननि अननायखौ मोननानै माखासे डनेसन हेफाजाबनि गेजेरजों बेबायदि जोङो अपारेसन खालामनानै साक्सेसफुलि दिनैहाय न'आव लानानै फैनो हाबाय। बेनिफ्राय दिनैहाय नों माबायदि मोनखो बेखौदि दिनै अपारेसन खालामनानै लाबोनो हाबाय? खुलुमबाय रायजोफोर, आं बिराद मोजां मोनदों, बिराद रंजादों नोंसिनि अननायनि गेजेरजों। आरो जोंनि फंबाय इउटुब चेनेल सोमदोन बरगयारिनि गेजेरजों नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिहोनो हाबाय। मिथिनायजों लोगोसे नोंसोर अननायखौ बिराद मोजाङै अनसुंथाइखौ हरदों। बिनि थाखाय नोंसिनि अननायनि बदलै जोंहा जेबो होनो राहा गैया। बेनिखायनो गासै गेदेर उन्दै, आंनिफ्राय गेदेरसिन उन्दैसिनब्लाबो माने नोंसोरखौ आं आखाइ खबजोबनानै नोंसिनि आथिङाव हमनानै खुलुमहरनाय जाबाय आरो। बेवहाय माबायदि खस्थ' मोनदों एबा थाखाफ्रा थोजासे जादों एबा जायाखै? माबायदि थाखाया एसे सर्ट जादोंमोन रायजोफोर। माने जोंहाबो जेबो गैया नालाय न'खरनिफ्राय होदेरनो। बिराद सर्ट जानायाव खार'मारो आं हजों कुचबिहाराव अपारेसन खालामखांनानै आं डाइरेक्ट न'आव खाबोफिननांदों। थाखा फैसा सोरनावबा थाइसे थाइनै बिनो होना फैदों। आरो इसोर अननायजों मोनदोंबो। बेनि गेजेरजों आं सासे मानसि माने मोनसे समाजखौ बिराद हामबाय होनो नाजादों।
जोंनिनो खैलामेला हाइ स्कुलनि हेडमास्टार आदामनिराम नार्जारि बिथांनि अननायाव माने गाव अननानै गावनि समाजजों रायलायनानै एकदम इमारजेन्सियै बिथांमोना 10,000 थाखाखौ हरदों। बिनि थाखाय बिराद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो आदामनिराम जेसेबांखि समाजनि गेदेर उन्दै गासै रायजो राजाफोर नोंसिनिसिम माने बिराद मोजाङै साबायखर बावनाय थाबाय। बेजों लोगोसे आरो जोंनि गिर्जानि खेबसे नङा खेबनै खावलायनायाव आरो बिखिनि माने थोजासे एसे थाइसे थाइनैब्लाबो खांनानै हरबावनायखाय बिराद मोजां मोनदों। बे नोंसिनि अननायाव नोंसोर अनामोनब्ला बे गथ'खौ हस्पिटालनिफ्राय लाबोनायनि जोंहा लामा गैयामोन, रिलिज खालामो। बेनिखायनो आं नोंसोरखौ खुलुमनानै साबायखर बावहरनाय थाबाय। मानगोनां रायजोफोर, आं बेखौल' बुंगोन, जोङो जुदि खौसे जानानै एबा जोङो बयबो सोरबा सासेखौहाय अनखांनो गोसो जायोब्ला बेबायदिनो एसे नों एसे आं एसे बै एसे सोरबा एसे हरोब्लानो बे गोबां जायो। गोबां जानानै बेबायदि जोङो जोंनि बर' न'खरफोरनि माखासे अलखदनाव गोग्लैनाय एबा बेमाराव गोग्लैनाय दुखुथिया न'खरफोरखौ जोङो अनखांनो हायो। बेनो मोनसे गिदिर मोनसे उदाहरन। स' आं मिजिंथियो जे नोंथांमोना आरोबाव बेबायदिनो उननि समफोरावबो नोंथांमोना जेरै नैबे फंबाय जनक बसुमतारीखौ हेफाजाब होनानै दिनै नैबे अबस्थायाव लाबोफिननो हाबाय, दा बेबायदिनो उननि समफ्रावबो जेन नोंथांमोना बेबायदिनो हेफाजाब होलायगोनखौ आं मिजिंथिदों। सुंद' आपडेटनि जिनाखि भिडिअ' बेखौ आं बेयावनो दोनथ'बाय आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनबावगोन लोगोफोर।